खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 15 आगस्ट 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावलांनाय खामानिफ्राबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो बांनो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। समाजाव मान हानि जालांनोबो हागौ। सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। मावनांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसानि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो फ थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंजोबनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजावबो मान मोनगोन। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि, गिबि हांखो ध ह भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मावलांनाय खामानिखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया दिनै बांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां मोजां खाबु मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। जेरावबो गोसो गुदुं जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।